15 आबौ नोंसोरो ग्रुप ए आरो नोंसोर सानैया ग्रुप बी गोसोआव ला आंनि कुइसननि एन्सारखौ जायानो फार्स्ट होनो हागोन बेनो फार्स्ट डिभिजन थांगोन आरो जायानो बुंनो हाया बिसोरो लाबदु खोनासं आरो जायानो फार्स्ट थांगोन बियो राजानि मिनिनाय ओमफ्राय जायनि ग्रुपआनो जेनगोन बियो रानिनि गाबनाय जागोन ना दे जागोन आबै आं हले रानिनि गाबनाय हानाय नङा दै आबै जानाय नङा गाबनो हायाबा एम्बु बंग्लानि खारनांगोनबो मिन्थिखा हाब्बाब इसा दे गोख्रै सोंथारदोल' दे आबौ रेडि जादो मानसिनि रागाया बबेयाव थायो दे गन्थंआव मुसुगुराव मेगनाव खुगायाव खानायाव खर'आव बबेयाव थायो दे जल्दी दे थ्रियावनो बुंनांगोन पेटेन दे आयं बबाव थायो आयं रागाया पेटेन आंनि बायदिबाथ' रागाया खुगायाव आथिङाव आखायाव थायो नामाथाय 1 र' आबै रायलायगासिनो र' 2 दे आयं दे बुंदो दे जल्दी दे आबै रागाया आथिं आखायाव थायो नामाथाय रागा जोंबा माथो आथिं आखाइखौ बाहायफ्लाङो मानसि बुनायाव रं एन्सार जेनबाय नोंसोरो आबै जादों दां आंनिया आबै गाबनांसिगोन नोंसोरो जायाखै दे बे बाराव नोंसोर सानैनि दे आबै आरो मामा मानसिनि लुबैनाया बबेयाव दङ मेगनाव ना गोसोआव दे गोख्रै थ्रियावनो नोंसोरनियाबो नै बिहामजो बबेथो 1 हैय र'मा एसेबां थाब आफामोननिखौबा गोबावजोंसो 1 2 होनदों माथो जोंनिखौलाय मानो एसेबां थाब र' आयै गोसोआ जागोन ना मेगना जागोन नों दख'ना मोजां नुबा गोसोनिफ्राय लुबैयो ना मेगनजों नुनानै लुबैयो जानोहाय बिहामजो आं थरखौनो खालामफ्लाङा जिखुनु नुबा लुबैयो आरो मेगनजों नङा गोसोजोंसो फेल सानैबो फेल मोनसेल'सो जानांगौ मानो सानैबो डाबल बुंखो फेल नोंसोरबो हेलौ बैसागुआव दामादुम जादों रंजादों नामा दादा दिदि आयं आदै मादै आदा बाजैमोन जोंहाबो दिनै न'खराव बैसागुनि मुङै कुइसन एन्सार लानायनि गेम लादों आंनि दादा दिदिमोन जोंहा आबै आबौ ओमफ्राय आदै पेटेन मामामोना कुइसनखौ कारेक्ट एन्सार होनो रोङाखै दादा दिदिमोन नोंसोरबो कमेन्टनि गेजेरजों कारेक्ट एन्सारखौ हरनो हागोन दे नायलांबाय थादो दादा दिदिमोन नै आबै जोंनिथिं एसे गुरैखौ सोंदे आबै दे नङा इसा सना गुरैखौ जोंनिथिं सोंहर आबै नोंनि मामा आबैनियाव गोराखौ सों दे जोंनियाव गुरैखौ दे आं नोंनो दाहाय गस्ला गोदान होफैगोन जानाय नङा दिदिजों गेमसो बियो दे एबारै नोंसोरनिथिं आबौ दे बुंदो लाजिनाया बबेयाव थायो गन्थंआव ना मेगनाव ना गोसोआव लाजिनाया बबेयाव थायो अनलि 1 मोनसेखौल' बुं ओइ मामा जोंनिथिं हर सना बेखौ जोंनिथिं हर आं हायो बेखौ आं नोंनियाव सोंदों नामा हो आबै लाजिनाया गन्थंआव थायो जादोंना आबै जादों जाया आं बेखौ नोंसोरनो खोन्थाया नाथाय कारेक्ट एन्सारा आंनियाव दं जिखिनाय हारिनाय बेखौ आङो फाइनेलावसो खोन्थागोन आबैहाय गुरै हर जोंनिथिं मानो बिदि नोंलाय दे बे बारनाबो गुरैथार मानसिनि खिफिदैया गन्थंथिंल' मोनामो ना खुगाथिंबो मोनामो बेखौ आं हायो मामा गन्थंथिं मोनामो आच्छा बारु दायो नोंसोरनिथिंनो मोनसे सोंबावनाय जासिगोन फिसाजोआ जरि सोरजोंबा मोजां मोनलायदोंब्ला बेखौ बोखारना होनाया मोजां ना गाज्रि मा कुइसन सोंखोहाय बेलाय गावनिथिंसो लाङाखै बे आं दालाय मा बुंनांगौ मोजां होनगोन ना गाज्रि होनगोन उनाव आंहासो बुंफिनजायाबानो जाबाय दे जिखुनु मोनसे बुंना होदलाबायनोसै आं गाज्रि बोखानाया गाज्रि नङा र' मोजां गाज्रिनि खोथा गैया सेंग्राखौ नायना
होननानैसो खोथाया जायो स्रि थादो आबै बे कुइसनखौ आङो ओरैनो सोङाखै थै बायदाना गथ'आ मा लाइनावसो लांखो बिदिब्ला मामाया देनां आंनि गोसो थोनायखौ बादा होनाय नङा थिगानो जाबाय मामामोनखौ बे लाइनावल' लांबाय थानांगोन आं दे बे बारावबो नोंसोरनिथिंनो बाव नङा नङा बे बाराव जोंनिथिंसो सना र' नोंसोरनिथिं दा उनाव सोंगोन दे बिथिं आंहा एसे गोनांथि जानानै दङ नालाय बेनिखाय सोंदों इसा जोंनिथिं नंला एबार नोंनि आबौनियाव सोंदो नोंनि सोंनायफोरखौ मोजां मोनासै आं ए माने जेननो लुबैदों रानिनि गाबनो लुबैदों दे आबै दे जों जेना दे देरहाथारगोन जोङो नोंनि आबौखौसो फेजेनथारगोन दे सनारि सोंदो दे गोख्रै फिसाजोआ जुदि गुबुन हारि सेंग्राजों मोजां मोनलायोब्ला बेखौ बोखानाया मोजां ना गाज्रि बोखानो नांगौ ना नाङा मानोना गुबुन हारिब्लाबोथ' बेहाबो अननो हानाय गोरबो दङ बेबोथ' मानसि रावाल'सो आलादा दे बुंदो ओइ बिहामजो दे बुंदो दे ओइ आयै जाबाबो जायाबाबो नोंनो बुंना होदोहाय बिनि सोंनायफोरखौ आं बारा थिग मोनाखै डेन्जार बियो ओरैनो सोंना लायाखै बियो आयै माबा मोनसे प्लान खालामनासो सोंखादों बियो हमनो हायो आं बेखौ जेबो बाखि गैला देहाय बिहामजो आं रोङा बुंनानै होदो नोङो जल्दि टाइम आउट जासिगोन हामा बोखानो हामा येस मोनसेबाव नोंसोरनिथिं इसा बे बारावबा हले जोंनिथिं नङा दे आं हले मिथिखाया आं बुंखायाबो ओइ बिहामजो दे जेबो नङा दे नों गाबनांगोनबो नङाबा मिथिखा आबै बे बारावथ' जोंनियावसोमोन ना इसा बिसोरनियावनो डाबल जागासिनो दै रुना धैर्य हम फिसाजोआनो जा बा फिसालायानो जा स्कुल थांनो बानायखौ बुयै स्कुलाव थोनहरथाबनाया मोजां ना गाज्रि बेखौ आबैया बुंनो मोना मामायाल' बुंनांगौ ओइ आयै देलाय बुं अबे मोनसेखौ बुंनांगौ आं गोसो गैथारैखौ थोनहरनो हामा होननानै बुं दे थोनहरनो हामा होमब्ला मानो नों आंखौ थोनहरथाबो हाब बेयावलाय नोंखौलाय मानोथो रुजुफाखो जोंलाय गेमसो गेलेगासिनो दा गेम बायदि था रियेलाव दालाबो गेमजों लोगोसे इन्टारभिउबो लालांगासिनो ब्रा आङो जानाय नङा दे जानाय नङा बिदिया जानाय नङा दे जायो आरो लास्ट मोनसे सोंबावनोसै नोंसोरनियाव फिसाजोफोरखौ मावहोआ दांहोआ रानि बायदि फुथुनानै दोनबाय थानांगौ ना रुवाथि बायदि मावख्रुब होनांगौ दे बिहामजो दे रानि बायदि दोननांगौ होननानै बुं दे थै आयै बिदि बुंजानाय नंला दां मावख्रुब होनांगौ होननानै बुंगोन रं एन्सार जागोन बिदिया दे रानि बायदि दोननांगौ होन दे रानि बायदि दोननांगौ येस जाथारबाय बे बाराबा हले मामाया आंखौ मुंबो खालामनो हानाय नंला मानोना बेनो बुंबाय थाखाबायना कारेक्ट एन्सारफोरखौहाय दिनैनि इन्टारभिउआ बेसेयावनो जोबनाय जासिगोन आया आबै जोंनिथिंबो सोंदो मानो सोङासै जोंनियाव मोनसे मोननैल' सोंनानै थाखो जाबाय दे आबौ थोबाय नोंसोरो जेनखागौमोन बेखौ आं मिथिखाबाय बेनिखाय नोंसोरनियाव बारा सोङासै आंनि मेन टपिकफोरा जोब्बाय आबौ दे दायो आङो रिजाल्टखौ बुंनोसै गोसोआव दंखायोमोन ना पानिशमेन्टआ मा दङमोन जेननाय आरो देरहानायनि पानिशमेन्टआ मामामोननि ग्रुपआ देरहाबाय देरहामारबाय मामा ओइ फिफा गाबदो नोंसोरहा इसा आं हले रानिनि गाबनो रोंखाया दै आंबोसो रोङा आबै आंथ' हिन्जाव गोदाननि गाबनो रोंखाया गनाय नङा नोंसोर जेनबाय दे मामा आबै नोंसोरो राजानि मिनिदो सि फाग्लि रोनावनाय बायदिसो रोनावजोबदों दे नोंसोर सानैया रानिनि गाबनाय मोजां गाबदो आबैखौ मामाखौ लाजि फोनांदो दे हिन्जाव गोदान गाबनाय बायदि गाबदो गाबदो माथो हल'ल' नायबाय थाखो साइ आदै फेथेनिया मोरै गोमारदों
आं ओरैनो गाबफ्लानो रोङालै गाबमारबासो रोङो आं ओमफ्राय आबौ नोंनियालाय माथो आवाजानो ओंखाराखै आबै नोंनि आबौनि गाबनाया बिदिनो आवाज ओंखारा ओहो जानाय नङा दे दिनै आवाज ओंखारहोथारलाय आबौ आंबो खोनासंनो लुबैदेरखादों र' बिदिब्ला गाबनि आं आयं गाबनाया आयु बिफा दिनै एसे खोनाबाय नोंनि गाबनाय फिसौआसो दिनै नोंनि गाबनायनि आवाज ओंखारहोनो हाबाय माथो आच्छा दिनै बेसेयावनो जोबथ'बाय दे दायो मामानियाव नोंगा गासिबो थांजोबदोलाय मामा आंखौल'लाय मानो लाखिखो थांनोसै आंबो मामा दिनैनिफ्राय आंखौ रानि बायदि दोनखादोसो हो आरो मा मा एन्सार होनाय नोङो गोसोआव दंखायो